खुलुमबाय रायजोफोर गासैखौबो आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि थाखाय आरो दिनैनि टपिक्सआ ओरैबायदि नोंथांमोना बयनिख्रुइ सिगां आं नोंथांमोननो भिडिअ क्लिप्स मोनसे खोन्थिगोन आरो बै भिडिअखौ नायग्रोना लाग्रो बिनि उनाव जोङो रायलायगोन मेन टपिक्सआव थौदो भिडिअखौ नायग्रोदो एसेमान नोंथांमोना नुनाय बायदिनो मुंदांखा कुइन सनिया कुइन खोब भाइरेल जागासिनो दङ आरो दा जोंनि इन्डियायाव जेसेबां मानसि भाइरेल जायो बिनिख्रुइ बांसिन दा नुनाय बायदि जोंनि बड'लेण्डआव बांसिन भाइरेल माने सुबुंफोर ओंखारगासिनो दङ आरो बिनि गेजेराव बांसिनानो हिन्जाव मानसिफोर आरो नोंथांमोना नुनाय बायदिनो बिथाङाबो सोरबा साउथ आफ्रिकानि ना बेनि निग्र'जों हाबा जादोंमोन नाथाय जेसेबां गुबुन हारिजों हाबा जानाय नोंथांमोना नुनो मोनो हयथ' हारसायानो जाथों बर'जों हाबा जानाय बा बर'आनो हारसाजों हाबा जानाय बिसोरनि संसारा बारा मोजाङै तिस्तिया आरो माने जेनेरेलि जोङो बर'जों बर' हाबा जानाय बा हारसाजों हारसा हाबा जानाय बा मुसलमानफोरजों मुसलमान हाबा जानाय मोनसे बेलेग आन्डारस्टेन्डिं थायो नाथाय गुबुन हारिजों थांनाय लोगो लोगो बिसोरनि जे कालचार बिसोरनि जे स्टेन्डार्ड बे स्टेन्डार्ड लेभेलाव जोङो माने सलायहैनो हाया आरो थिग बिदिनो बिथांजोंबो जानाय बायदियैनो आं सानो बिथाङाबो बुंनाय बायदि साननै सिगां मोनसे भिडिअ बिथाङा नागारदों इउटिउबाव मुंदांखा इउटिउबार बिथां सनिया कुइन फिसाजोबो सासे दं नाथाय बिथाङा बुंनाय बायदि जे जेब्लानो प्रेगनेन्ट जायो अब्लानिफ्रायनो माने गावसोर सानैनि माने आन्डारस्टेन्डिंआ इमान मोजां नङैनि थाखाय नांलाय खमलाय जागासिनो थायोमोन गेजेराव बिथांमोना गेपबो जादोंमोन होननानै बिथाङा बुंदों आरो नंगौ बिदिया जाखागोनखा नाथाय बेफोर जानाया गेदेर बाथ्रा नङा गेदेर बाथ्राया जाबाय नोंथांमोना दि बर' सुबुंफोर जानानै बर' हिन्जाव जानानै बर' हौवा सायख'आ गारा नोंथांमोना मानो गुबुन हौवाखौ सायख'नानै खोब मोजां जागोन होननानै नोंथांमोना थाङो आरो थांनानै उनाव मानो मिनिजायो मानसिफोरजों बैसो गेदेर बाथ्रा दिनै बिथाङा थाङै थुङै गिदिंना फैनानै आरो बर' हौवा सासेखौनो माने बरायबावदो दाबो हाबा जानाय जायै मिथिया माबा रिलेसनशिपआव दोङो आजिखालि रिलेसनफोरानो माने बेलेग टाइपनि रिलेसन माने मा जोङो आवगाय सानोमोन माबा मोनसे सोमोन्दो आरो जायखिजाया हिन्जावा माबा मोनसे सोमोन्दो बानायनानैसो सोरजोंबा गुबुन हौवाजों थानो मोनगोन माने खोन्थाया जाबाय हाबा जानानैसो गुबुन हौवाजों आजिखालि बेफोरबायदि नङा मालाय रिलेसनशिपनो आरो जोंनि बर'जों बर' हाबा जानायफोरानो आजिखालि मा रखम गुबुनजों खारलांगासिनो दोङो गुबुनजों माने थांगासिनो दोङो बिनि सायाव बिबो आंहाथ' बै हौवानिख्रुइ बै हिन्जावनि सायावसो बांसिन सन्देह नोंथांमोना मा सानो मिथिया मानोना बै हौवाया न'आव थाबाय थायामोन आरो बिनि माने गैयियाव बे हिन्जावा सोरजोंबा बिदिनो माने माबाफोर रिलेसन दंखायोमोन आरो थानायखाय बेफोरखौ मिथिनानै बे हौवाया बिदिनो गारदो जानो हागौ आंनि गोसोनि फालनिफ्रायसो आं बुंदो नाथाय अरिजिनेला गावसोरसो मिथिगोन नाथाय आंनि सन्देहआ बेनो आरो बांसिन दायानो जोंनि बै बर' हिन्जावफोरानो मानो बिसोरो बिदि गुबुन हौवाफोरखौ सायख' माने थाङो आरो उनाव मानसिफोरजों मिनि जायो दिनै भाइरेल जागासिनो दोङो बिथांनि भिडिअफोरा बिथांनि माबाफोरा जि हगारनाय बिनि जि क्लियारिफिकेसन मोनसे भिडिअ आपल'ड खालामदो बेफोरखौ गोबां इउटिउबारफोरा बेखौ लानानै भिडिअ बानायगासिनो दोङो आरो बिनिखायनो आं सानबाय नोंथांमोननि थाखाय आंबो मोनसे नोंथांमोननो बे टपिक्सआव भिडिअ मोनसे लाबनि नाथाय आंहा जेबो बुंनांगौ गैया जाय जेराव हाबा जायो जाथो बेजों आंहा खोन्था गैया नाथाय उनाव थांनानै मानसिजों मिनिजानायासो माने मोजां नङा हाबा जादो जोंहा एख' आपत्ति गैया नोंथांनि संसार नों मोजाङै जा बेयाव जोंहा जेबो आपत्ति गैया नाथाय उनाव बेखौ गारनानै मानो आरो बर' हौवा खासे नागिरनानै दा आरो बेजों भिडिअ होनो मानो लाजिनाय मोनाखै गासै मानसियाबो बिनि प्राय 1 लाखनि सायाव बधय इउटिउबाव साबस्क्राइबार दं फेसबुकआवबो फलोवार्स दं इन्स्टाग्रामावबो दं गतिके बेफोर सुबुंफोरा मा माने सानगोन बिनि फलोवार्सफोरा
माने नोंथांमोना गोरों गोरा जानानै बेफोरखौसो माने जोंनि बर' हारिनि जि जौगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोर बेफोरखौसो गियान होदों नामा नोंथांमोना ना नोंथांमोननि रखम गासै माने बर' हारिनि जि नोंथांमोनखौ जाय फल' खालामो बेफोर गियानखौसो नोंथांमोना होयो होमबा गतिके जायखिजाया आंनि फालनिफ्राय आं जिखिनि बुंनांगौ नोंथांमोना बा मा सानो मिथिया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव आंनो लिरहर नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि हिनजावखौ मा खालामनाया मोजां मानो बेफोरबायदि हिनजावफोरा बेफोरबायदि खामानि मावो बिसोरो गुबुन हौवाजों थांनाया मोजां ना गाज्रि नोंथांमोना बेफोरखौबो कमेन्ट बक्सआव लिरहरनो हागोन लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गासैबो रंजा खुसि था गोजोन्थों।